जों पलिटिक्सखौ लानानै सावरायगासिनो दङ फाइनाल स्टेपआव जोङो लाबोनो हायाखै जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन नाथाय जों दिनैनि तारिखाव जि खामानिफोरखौ मावबाय थादों केस उइथड्रनि थाखाय जायदो सावरायनांगौ बेदों सावरायदों बेखौ जोङो स्रोद स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों कुनु मोनसे मिडियायाव जों लाबोआखैमोन नाथाय जोङो नुनो मोनदों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिंआव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों जेन जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङाबा मोजां जागोन मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दंखायो बेनिखाय जों खारख' हाया जागोन बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बे क्रेडिट पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जेन नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया आरो जों बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दङ बेखौ जोंनो मावगासिनो जोंखौ ओभारटेकबो खालामनो साननाङा जोंनि हमायसाखौ जोंनो मावगोन 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो बेनिखाय जोंखौ ओभारटेकबो खालामनो नाङा मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ दिनै इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायावनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे खोथा होदों 620 जन मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो मुंख्लं अनसुंथाइ होनाय जासिगोन बे फैदों आरो लोगोसे 1400 जन मुंख्लं न'खरफोरखौ थाबैनो भेरिफिकेसन खालामनानै उइदिन डिसेम्बरहालागै होनायनि खोथा फैदों लोगोसे जोंहा गोबां बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंजोबाखै बेखौबो बाजेट हमखाबाय उइदिन डिसेम्बर होजोबनायनि जोंनो खोथा होदों लोगोसे जथेस्थ'खिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हादों जोंनि हमायसाखौ समाधान खालामनो थाखाय बेनिखाय जोङो जोंनि स्टाइलाव जोङो आवगायगोन जोङो जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावगोन जोंखौ कुनु मोनसे दल संगठना इन्टारफियार खालामालासिनो बा ओभारटेक खालामनो नागिरालासिनो बा जोंनि मावनायाव थाफायै रायजो राजानो दल दामनानै खोन्थाथिङालासिनो सिरियै थाथ'नायखौ मोजां होननानै जों एपिल खालामहरदों नंगौ बिथांमोनाथ' जेल होनबाथ' मिथिखायो दुखु खस्थ'आवनो थानांगोन न'खरनिफ्राय गोजानाव आरो न'खरखौ बिथांमोना जेब्लायबो सानहरो सिन्था खालामहरो बे न'खरखौ दोनथ'बाव बाखि 30 लाख बर'फ्रा मा जादों मा लोंदों मारै दोङो बेखौसो बिथांमोना सिन्था खालामहरबावो गावसोरनि दुखु दाहाया दोनथ'बाव मानोना जोङो थाङो रायज्लायहैयो सेन्ट्रेल जेलावबो थाङो जोङो सावरायहैयो लोगोसे काहिलिपारा टेनिबिबियान पुलिस केम्पआव जिहेतु रन्जन दैमारि सारखौ दोनदों बिथांजोंबो जों सावरायहैयो सावरायनायनि बेलायाव जों बेखौसो खोनायो नुबोयो मोनबोयो सोलोंबोयो जेन जोंनि हालामाव थानाय उदाङै थानाय बर' रायजो राजाफ्रा बोरै दं मोजाङै दंना गैया बेंगिरिफ्रा मोजां बेंदोंना बेङाखै बेखौ लानानैसो बिथांमोना दुखु सिन्था जाहरो गावबा गावनि दुखुआथ' दुखु दङसै खिन्थु बिथांमोननि केस उइथड्रनि बेलायाव बबे पर्यायाव दं बेखौ आङो मिडियायाव बुंनानै दल दामना खोन्थानो इच्छा गैया जोङो थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनबोगोन बेयो निश्चित